미치바이 나의 카나송가 Bwisagw langgang eba diulang mosaनाय बे मोसानायाव मोसायो होमबा दा बेखौ नोङो स्टेज लेभेलाव लाबोसेसाव साइन्टिफिकलि देखायोब्ला माबोरै खालामो दाहाय बे langgang मोसानाया जाबाय जों स्टेजाव मोसायोबा दा जों जेरै नोंथांमोनखौ मिथिबाय बेबायदि मोसानांगौ आरोखि दा मोसानायनि फावा बेवहाय रावनियाव गोरोबनाय नङा सोरबा आखाइ मोसागोन सोरबा जेबा हमना मोसागोन जाहाथे हमना मोसागोन सोरबा गिदिंना मोसागोन बेबायदि आरो लेखायाहाय बेबायदि जंखायलायनानै नोंसोर मोसानायजों फोरमायलायनांगोन बुजिबाय बेनि उनावहाय न'खरनि गिदिरफोरखौ खुलुमगोन बैसागो गोदान बोथोरनि बिदि मोजां ओंखारलांबाय आरोना दा गाबोन बिदि देखायनांगोन दा बेखौ जुदि नोङो बादायलायनायाव मोसायोब्ला मा जागोन दा जुदि बेखौ जोङो बादायलायनायाव बेबायदि मोसायोब्ला माखौ बिजिरगोन जासा नोंनि गाननाय जोमनायनिफ्राय लानानै दामजु देंखो बाहायनाय जायनि मोजां जायो लास्टाव नायनो थाबै कुइसन जायो मिथिबाय दा कुइसना मा जागोन कुइसनखौ नोंथांमोना हानांगोन दे बैसागु सिख्ला मोसायोब्ला कुइसन एराइज जायो जोंनि एरियायाव नों गाबफोरखौ बुंब्लाबो हाया आरोखि जों बेबायदि कुइसन मोनो आरो नों जेने गाननायाव नों मा सोरबाया गोजा गोथां बेबायदि गानोना बेखौ बुंनो हाया जाहैयो आरो दा नोंथांनि बेबायदि सोङोब्ला बिसोर गावनाव प्रेजेन्ट बाहायनानै कुइसनखौ होनो नाजा आखायाव गाननाय आसानखौ मा बुङो मा आसान बुङो मोथि आसान मिथिबाय बेनि उनावहाय नोङो बे खर'आव लानायखौ मा बुङो मा बुङो केव होननानै गंगोना बे बुस्थुआ जोंनि नैबेयावहाय जोङो बिबार गायोब्ला गुफुर
सेंग्राफोर थाथ' ओरै थांनाय बायदि थाबायलांनाय बायदि बहा जागोन ओरै जा जरा बाथौ ओरै बहा औ ओरै फै मोसादो फै मोसादो मोसादो ना मोसादो फै मोसानि जोंनि नैबेखौ जोङो मा होनो गेवलां बैसागो बानायनाय बा माबाफोराव स्टेजफोराव बेबायदि मोसायो जोङो ना जोंनि गामिफोरजों बेबायदि सोलियो माने जोंनि वार्कशपनि माबाया अर्थआ जाहैबाय माने जोङो दा दिनैनो फिक्स खालामखागोन बे नंखाया दिनैनो जों बेयाव माबाखौ फिक्स खालामब्ला बे नङा जोंनि वार्कशपनि माबाया रायज्लायबावनायनि गेजेराव जागोन दिनैनो नोंथांमोना गिबि खेबनि वार्कशपआव फैखाबाय नालाय जोङो बेखौनो मा रखम जोंनि गोरोबनाया माबे ना जोंनि बर'नि मोसानाया माबे स्टेपआ जोंनि बर' मोसानायाव गोग्लैयो जों बे मोसानाय स्टेपफोरखौसो लाहैगोन मिथियो ना नोंथांमोना सानना जे सोरनिबा माबाया स्टक सोरनिबा स्टेप बेबायदि साना जोंनि गुबै महरा मा जोङो बर' जानानै जुदि जोङो साउथ इन्डियानि माबा जानो थांबाथाय जाया जों ड्रेस गानबाबो जोंखौ मोखांनि गोसोआव मिथिगोन जों मिथिबायना जोंखौ मोखाङाव सिनायखागोन जे बे नर्थ इस्ट साइडनि मानसि ना बेबायदि सानो जेमान देलाय होबाबो जोंखौ नर्थ इस्ट जाखागोन बर' आंखाबायदि नुगोन ना दा बेखौ जोङो बेलेग गुबुन देलाय होनानै जोङो बेलेग दस्रा मोसानाय माबाखौ लाबोनो नागिराखै जों गुबै जोंनि बर' जोंनि गायनाय फुनायजों माबे जुरित दङ माबेया जोंनि मावनाय दांनाय हाबा हुखा हासिब सिबनाय सेखा सिबनाय बेफोर माबे जोंनि मोसानायजों लिंक दं जों बेफोर स्टेप्स लागोन नैबेबोथ' जोंनिया बेफोर नङा होनबा माइ संनायनि स्टेप नङा होनबा जों माइखौ ओरै सङा होनबा बेबो जोंनि माबाया थारमाने माइ संनायनि स्टेपआ जोंनि मावनाय दांनायजों जों जुरित ना बे दिन्थिखानाय जास्ट ओरैनो जों आखाइखौसो ओरै नंगौना लाफादोंल'सो लाफानाय बेनिखायनो जोंनि बैसागोआ मावनाय दांनाय माबाजों गोरोबफ्लेनाय नालाय आरो जों बैसागु मा खालामो सेंग्रा सिख्लाफोरा गोसो होसार मोसायो जे गुबुन गोसोनि बाथ्राखौ फोरमायलायनो थाखाय बा सोरनिबा मोजां मोननाय बा गाज्रि मोननायफोरखौ हांमांसार बावगारजोबनो थाखाय जोङो बेबायदि बैसागो ज' मोसानाय जायो मिथिबायना जों आरो सोरनोबा सुखु सानलायनायफोराबो बै बैसागो बोथोराव जोबस्राङो आरो बे बैसागो बोथोराव जोबस्राङो बेनिखायसो जोंनि बैसागो गिबि बोसोरखौ जों रंजानाय जायो ना दा नोंथांमोना बेबायदि वार्कशपआव फैबाय थाब्ला